जि थाखोनि हाफियालि आनजाद सोलिगासिनो दङ। बे आनजादाव चिरां जिल्लानि जि थाखोनि जा इंलिश पेपार बेयाव खायसे गोरोन्थि जादों। बे गोरोन्थिखौ आं नोंथांमोननो बुंगासिनो दङ आरो स्क्रिनाव नोंथांमोना नायनानै लानो हागोन माबायदि गोरोन्थि जादों। गोरोन्थिया जाबाय ओरैबायदि जे बर'निफ्राय इंलिशाव ट्रेन्सलेसन खालामनांगौ। बै बर' सोदोबफोरा प्राय गासैबो गोरोन्थि होननानै बुंजागोन। नोंथांमोना नायनानै लानो हागोन स्क्रिनाव, आं स्क्रिनाव होगासिनो दङ आरो फरायनाबो होनो नागिरदों आङो। नरेना आंटी लोगो, आंनि जानांगौमोन नाथाय आंटी जादो। मैया आं नरेननि न'आव यांदोंमोन, थांदोंमोन जानांगौमोन। गोबां गोरोन्थि। बेफोरबायदि गोरोन्थिब्ला मा जागोन? बे दाया सोरनि? बे दाया जाबाय जाय पेपारखौ दानदोंमोन बिनिनो दाय जागोन, नाथाय प्रेसनि दाय नङा, आसाम गभर्नमेन्टनि दाय नङा। बेफोरबायदि गोरोन्थि खालामनायनि थाखाय जाय फोरोंगिरिया बे पेपारखौ दानदोंमोन बेनि साजाया मा जागोन? जोंनि बर' फरायसाफोरा बबे लामाजों थांगोन बेफोरबायदि जुदि गोरोन्थि खालामबाय थायोब्ला? थांनाय जानांगौ समबारथि फ्रायतो, समबारनिफ्रायनो जानांगौ। बेफोरबायदि गोबां गोरोन्थि। जुदि एसामिसाव मोनसे ट्रेन्सलेसनखौ नायोबा एसामिसनिखौ देवर देवताक घरत नासिल, बर'आव बिखौ लिरदों बिनि बिमाया न'आव गैयामोन। बिफासो जानांगौमोन, देवताक माने बिफासो। बेफोरबायदिनो गोबां गोरोन्थि नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि जाय गोरोन्थि खालामबाय, बेखौ जाय गोरोन्थि खालामबाय पेपार दाननायाव, बै गोरोन्थि खालामग्रा फोरोंगिरिया मा साजा मोनगोन दा? बेफोरबायदि जुदि बर'निफ्राय इंलिससिम ट्रेन्सलेसन खालामनो जुदि गोरोन्थिब्ला मा जागोन? बै फोरोंगिरिया मा पेपार दाननो समायाव मायबा मायबि खालामनानै पेपारखौ दानदोंमोन नामा? लुंलु जालु खालामनानै फेनानै पेपारखौ दानदोंमोन नामा? बेफोरबायदि खालामनाङा भबिष्यतआव। आं बेफोरबायदि फोरोंगिरिफोरखौ गुरै खावलायो नोंथांमोना जाहाथे एकदम सियर सोदोब लिरनानै सैथो ओंथिखौ लिरनानै पेपारफोरखौ दान। प्लिज प्लिज प्लिज। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड एकाडेमि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामबा साबसक्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम।